गोनां जिउहा रावबो लोगो गैया बेखौ आंदि मिथिबाय खैफोद गोनां जिउजों रावबो साफि फैया बेखौ आंदि मिथिबाय सम गैया मानो आंनि खौरां लानो बेखौ आंदि मिथिया जेसेबां हागौ शेयार खालामना हो फंबाय प्रकाशखौबो आं बे भिडिअनि गेजेरजोंहाय खावलायहरो बे भिडिअखौहाय अन्नानैहाय शेयार खालामना हो हायोब्ला आरो जोंनि ब्रादार ओरैहाय दंबावो एनिथिं एमजि अन्नानैहाय बे आंनि भिडिअखौहाय नोंथांमोना नायोब्ला अन्नानै हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि लसेफ नार्जारी इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय दा लोगोफोर आं मोनसे भिडिअ लानानै फैदों आं ओरैबायदि गगा मोनदों लोगोफोर गारमा खालामदों गुजुदों दा आं आंनि बियादै फिसाखौहाय नोंथांमोननो देखायनो सानदों बिथाङा जोनोमनिफ्रायनो गोबां सैनांबोबाय नोंथांमोननोहाय आं देखायगासिनो दं लोगोफोर नैबेयो जाहैबाय आंनि बिदानि फिसाला थाबायनोबो रोङा रायलायनोबो रोङा मा होनांगौ जाखो ओंखामफोरखौबो दौवाबानो जेबो जानो रोङा बिदिनो आम होननो गोरों ओमफ्राय बिदिनो दे बे फंनैखौल' रायलायनो गोरों आरोखि दे होनलायबाबो 7 बोसोर जाबाय बेबायदिनो नैबेहाय फज'नानै दोननानै नोंथांमोननो आं देखायगासिनो दं लोगोफोर ओरैबायदि खस्थ'खा लोगोफोर बेखौ दाहायनायाव गोबां फैसा थांबाय 4 लाखसोआनो थांबाय लोगोफोर बेखौ दाहायनायावहाय दा नोंथांमोननो देखायगासिनो दं बियो उदैजोंसो मामबायनानैहाय थाबायो आं फिसालामोन इयो नोंथांमोना मिथिखागौ बांबुला ब्लग लादोंमोन बिनि बिफानि चेनेलनि नामा दा बिथाङा जसेफ लाफिनबाय नामखौनो इउटुब चेनेला दा बिथांनि चेनेलखौबो सापर्ट खालाम बियो बिनि फिसाला गेदेरमोन आरो बोखांसार नार्जारीमोन दा बिथाङा नैबेबायदि दंफांनि बानायनाय नैबे माबायावसो जिरायनानै थायो दा नैबेबायदि आरोबाव नैबेहाय बे गेलेनो थाखायहाय कारपेट बायना होदों लोगोफोर दा बिथाङा बेबायदिनो सानसेलाय जिरायनानै थायो आरो जिरायनो बाबा बियो गाबो आरो ना बोखांसारा बाबुआ जोंना बियादै फिसाया गाबबा बेखौहाय गेलेहोनांगौ आरो दा गोबां दुखुनांथाव मा खालामनो लोगोफोर इसोरानो बिदिनो हरखादों जानो हागौ लोगोफोर दा गोबां दाहायबाय बेखौ अजाफोरनावबो गोबां देखायबाय लोगोफोर अजाफोरनावबो देखायबाय बायदिसिना कुबिराज मुलि बायदिसिनाबो होबाय डाक्टारनावबो लांबाय हामा दा मा खालामनो बिदिनो जिरायनानै थायो आथिंफ्रा गोरा गोजा आरोखि बेना एकदम रोदाफ्राना नैबे एकदम गोरा गोजा नै आथिंफ्रा गोरा गोजा आरो इयो एकदम गोरा जाजोब्बाय आथिंफ्रा एकदम नैबे मा खालामनो लोगोफोर दा आं बेखौहाय माबायदि मामबायो नोंथांमोननोहाय देखायनो आं बे आंनि बियादै फिसाखौहाय दा बेनो जिरायग्रानि माबा मोनसे बेबस्थाबो खालामनो हायाखै लोगोफोर नायनो हागोन नै बे दंफांनिनो बिफाया बानायना होदों बाहायनो जिरायो सोनांगौ आरो बख'फिननांगौ दा माबायदि बख'यो आं नोंथांमोननोहाय देखायगासिनो दं लोगोफोर बेनोहाय आं गेलेनो हानगासिनो दं नोंथांमोननो देखायगासिनो दङ दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय लोगोफोर दा आं बेखौहाय हाननो आं माबायदि बियो जिरायनो रोङा बेखौहाय आं नोंथांमोनहाय देखायगासिनो दं ओरैबायदि खस्थ' हाननांगौ हायो लोगोफोरनो बेबायदि हाननांगौ नै बेखौहाय बेबायदि खिनाय हासुनायाव बेबायदि हाननांगौ नांथालायो लोगोफोर नै मानसियालाय ओरैबायदि गोजौ जाखाबायमोन
आंजोंनो समान जालायनोसै आरो नै दा जिरायनोबो रोङा नै लोगोफोर बियो ओरै जिरायहोबाबो जिरायनो रोङा नै ओरै थांबा ओरै थाङो नै ओरैबायदि खस्थ'खा बिमा बिफाफ्रा ओरैबायदि खस्थ' मोनखाबाय दाहायाङा ओरैबायदि दाहायखाबाय लोगोफोर नै ओरैबायदि उन्दुयो दे माबाय बाबु दे ओरै फैदे ओरै फैदे ओरै फैदे गेलेदो दे गेलेदो दे दे गेलेदो बियो बेबायदिसो थायो थानानैहाय उदैजोंसो मामबायो आरो बियो दे ओरै फैदे बाबु दे दे नै लोगोफोर बेबायदिसो मामबायो दे फैदो दे बाबु दे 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 फैदो दे ओरै फै खोथाफोरखौलाय बुजिजोबो नाथाय रायलायनो रोङा दे फै दे जाबाय दे जाबाय हौरै थांफिनदो दे हौरै थांदो दे हौरै दे हौरै थांफिनदो दे हौरै गिदिंदो दे बाबु दे गिदिं दे गिदिं दे आम होनलाय गोबां दाहायबाय लोगोफोर बेखौहाय दाहायनायावनो गोबां थाखा फैसा थांबाय दा मा खालामनो बेनोहाय जिरायनायनि थाखायहाय माबाबो खालामनो हायाखै मानसिफ्रालाय सानगोन न' बाङालाय ओरैबायदि मोजां दं नाथाय बेनि थाखायहाय जिरायग्राफोरखौ मानो खालामाखै मोजां बायाखै सानगोन लोगोफोर मा खालामनो न' बाङाथ' सिगाङावनो बानायजोबखानायनिमोन दा जानाखि जों खामानि मावो बेबो जानायावनो थांजोबो लोगोफोर जा एसे जों बेबायदिनो थाइसे थाइनै राबार हाबायो नोंथांमोनाबो नुबाय जानो हागौ राबार टिपिं खालामो जोङो मा खालामनो लोगोफोर गोबां दुखुनांथाव आंनि बियादै फिसानि थाखायहाय मा होनबावनो लोगोफोर ना इसोरानो बेबायदिनो बिदि हरखादोंमोन ना मा होननांगौ जाखो गोबां दाहायबाय नायाङा नायबाय हौ थांदो दे बाबु हौरै ओरै गुसु जाबाय दे हौरै थांदो गेलेदो हौरै आयौ एबां गेले जाबाय गोजांदों बे सानाव थारे उन्दुनो नागिरो बेयो गोबां खस्थ' खालामनाङो बेखौहाय मानसि सासे थानांगौ बेजों मानसि सासे थाफायाबानो नायग्रा थायाबानो जाया दा बिफाया खामानियाव थांदों बिमायाबो बिनिनो बिनानाव उन्दै सासे दङ बियो लोमजादों दा बेखौहाय बाजाराव लांदों डाक्टारनाव मा खालामनो बिफाया खामानियाव ओंखारलांदों दा नोंथांमोना माब्लाबा बिनिया बर' इउटुब चेनेलावबो नुबाय जानो हागौ बिमामदोंमोन दा एसे अनसुंथाइबो बिदोंमोन नामा दा अनसुंथाइखौथ' मोनाखैयानो होनदों थेवबो मा खालामनो लोगोफोर मा होनो आं दिनै बेखौनो भिडिअ देखायबावदों आरो लोगोफोर आंनिनो बियादै फिसा बियो बोथांसार नामजारि आंनि बियादै फिसाया बेबायदि गोबां खस्थ' सैनांगासिनो दं मा खालामनो लोगोफोर बयनिसिमबो गोजोननाय थाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनो जेबो गैया कन्टेन्टआ बेनो आंना गोबाव समनिफ्राय आं भिडिअ खालामनो सानदोंमोन नाथाय खालामनो हायाखै मानि गोबां खामानियावबो जों थाबाय नाथाय बेजोंहाय बेबायदि भिडिअ खालामनोहाय आं सम मोनाखैमोन आंनिनो बियादै फिसा बियो लोगोफोर नोंथांमोना बिनि बिसय माबा मोनसेफोर सोंनो गोसो दंब्ला आंनि मबाइल नाम्बारखौहाय आं डिसक्रिपसनावहाय होनाय जागोन लोगोफोर नोंथांमोना आंनि बे मबाइल नाम्बारावहाय कल खालामब्लानो नोंसिनो फुल बिनि हिस्ट्रिखौहाय खोन्थानाय जागोन नैबे
बाबु आंनि बियादै फिसानि सोमोन्दैहाय सोरबाफोर मिथिनो लुबैदोंब्ला आंनि मबाइल नाम्बारखौहाय कल खालाम। आं मबाइल नाम्बारखौहाय डिसक्रिपसनाव नोंथांमोननि गेजेरावहाय होनाय जागोन। लोगोफोर जुदि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला अन्नानै शेयार खालाम आरो बे भिडिअखौ जेसेबां हागौ नोंथांमोना शेयार खालामना हो, जेन' जोंनि गिदिर दानि पलिटिकेल सालायग्रा जोंनि रायजोखौ बेंग्रा बिथांमोनाबो बे भिडिअखौ नुहैनानै माबा मोनसे ना लोगोफोर मा होनबावनो माबा मोनसे सहायफोर हरो खोमा। नोंथांमोना शेयार खालामना हो। बेबायदिनो फेसबुक इउटुब गासैयावबो नोंथांमोना शेयार खालामलायना हो लोगोफोर। जेन' आरोहाय आं मोनसे जोंनि बर' बिदा फंबाय जानाखि दानि जौगाफुनाय आंनि फंबाय सोमोन्दो जानाय बिदा सोमोन्दो जानाय जेसेबांनाखि आंनि अनजाथाव बिदा फंबाय जोंनि गेजेराव गिदिर इउटुबार दंसै, दा जौगाफुबाय थानाय इउटुबारफोर। आं बिथांमोननि चेनेलखौबो गोबां नायो लोगोफोर। दा नैबे आंनि बियादै फिसाखौ मोखांखौ नायनानैहाय अननानै बे भिडिअखौहाय जेसेबां हागौ शेयार खालामना हो। फंबाय प्रकासखौबो आं बे भिडिअनि गेजेरजोंहाय खावलायहरो बे भिडिअखौहाय अननानैहाय शेयार खालामना हो हायोब्ला। आरो जोंनि ब्रादार ओरैहाय दंबावो NATMG, अननानैहाय बे आंनि भिडिअखौहाय नोंथांमोना नायोब्ला अननानै बे भिडिअखौहाय शेयार खालामना हो आरो खावलायबावदों लोगोफोर। आरो गोबां इउटुबार गिदिर दंबावो ओरै जोंनि बर'नि आलफ्रेड आदा, बेखौबो खावलायदों आङो अननानैहाय बे भिडिअखौ शेयार खालामना हो। आरो जोंनि बर' निउस होग्रा गोबां दंसै आजिखालि, ओरै सिबिरानि ब्रह्म आब' बिथांखौबो खावलायदों अननानै आंनि भिडिअखौ नायोब्ला शेयार खालाम। आरो आं जोंनि मुंदांखा बर' सावथुन मुलुग दिहुनगिरि फिल्म दिहुनग्रा मोजां भिडिअ लाबोयो आब' रिया ब्रह्म। आंनि चेनेलखौ नायोब्ला अननानै बे भिडिअखौ शेयार खालामना हो, जेन' जोंनि बिटिआर सरकारा बे भिडिअखौ नुयोब्ला नैबे आंनि बियादै फिसाखौ माबा मोनसे राहा लायो। आं बे भिडिअनि गेजेरजों खावलायनाय थाबाय जेन' बे आंनि बियादै फिसानि मोखांखौ नायनानै माबा मोनसे मावना होयो। नोंथांमोनावहाय आं गुरैयै खावलायहरो जेसेबांनाखि जोंनि बर' इउटुबारफोर दङ अननानै बे भिडिअखौ जेसेबां हागौ फेसबुक, वाट्सएप, इन्सटाग्राम जेसेबाङावबो हायो नोंथांमोना शेयार खालामनो हो लोगोफोर। आंनि लसेब नार्जारि इउटुब चेनेलखौ नोंथांमोना नायोब्ला अननानैहाय सापर्ट खालाम आरो शेयार आरो लाइक कमेन्ट खालामनो दाबाव। आरो नोंथांमोना आंनि लसेब नार्जारि इउटुब चेनेलखौ बोरैबाफोर नुसनबायदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो, सापर्ट खालाम लोगोफोर। बेनो नोंथांमोनखौहाय आं गुरैयै खावलायहरनाया। बाय बाय।